Hi everyone, नोंथांमोन बयखौबो दिनैनि आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ बावहरनाय थालायबाय। लोगोफोर नोंथांमोना माबोरै दं? आंबो मोजां दं दासान्दि इसोरनि उनाव। ओमफ्राय लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन आं माने ब्लग लाबोयो आरोना नोंथांमोननि गेजेरावहाय। ओमफ्राय दिनै फाइनालि लानानै फैलायबाय। ओमफ्राय आं दिनै बहा थांनो नागिरदों नोंथांमोनजों बेखौनो एसे शेयार खालामनोसै होननानै दिनैनि ब्लगखौ लाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंजों दिनैनि ब्लगखौ लोगोसे। ओमफ्राय लोगोफोर गावस्रा नायाना भिडिअखौ, बेखायनो आं माने ब्लगखौनो बारा बानायनो इन्ट्रेस्ट जायाखै आरोना। ओमफ्राय नोंथांमोनहा नायबाय थाबानो जाबाय आंनि ब्लगखौ। साबस्क्राइबाराथ' बारायदों, अब्लाबो नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायाखै आरोना, ओरैनो साबस्क्राइब खालामो थायो बेबायदि आरोना, कमेन्टबो खालामा। ओमफ्राय अननानै लोगोफोर कमेन्ट खालामबानो जाबाय, लाइक खालामबानो जाबाय, शेयार खालामबानो जाबाय आंनि भिडिअखौ। ओमफ्राय नै लोगोफोर थांनो ओंखारदों आं माने बेग गिदिर लास्रालायनानै आं माने बिब'नाव थांनो नागिरदों आरोना। ओमफ्राय दिनै बेखौनो लोगोसे नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय। ओमफ्राय एसेब्लाबो नोंथांमोनहा थाम्बनेल टाइटेलाव नायनानै मिथिखादों, अब्लाबो खिथाबाय आरोना लोगोफोर आङो दिनै नै दायो लामायाव ओंखारबोखाबाय आं थाबायबाय। ओमफ्राय बिराद गोलोमफ्रुबोजोब्बाय नै आङो माने गोलोमदै गजोबलायबाय। गोलोम बोथोर फैहांबायना लोगोफोर, ओंखायनो बिराद गरम। ओमफ्राय आं माने सानथामसो थानानै फैगोन आरोना बिब'नावहाय। माने बिराद गरमहाय, माने आं गोलोमफ्रुजोब्बाय आरोना दसे थाबायबोनायानो। एसे गोलाव थाबायबोबाय आं लामाखौ। ओमफ्राय ब्लगखौहाय आं दासो स्टार्ट खालामफैबाय आरोना। ओमफ्राय दायो बेलासिबायबो आरोना। आं माने फुङावनो ओंखारनो नागिरदोंमोन, ओमफ्राय आङो बानानैबो ओंखारासै आरोना। ओमफ्राय नै दासो बिराद सान्दुंबो, ओमफ्राय दहायनो एसे देलायबाय ओमफ्राय दासो ओंखारबोबाय आरोना आङो। ओमफ्राय थांग्रोनोसै लोगोफोर, थ'दो आंजों लोगोसे थाफाबाय थादो, नोंथांमोनजोंबो जा एसे हायो देखायलांबाय थानोसै दिनैहाय ब्लगनि गेजेरजों आरोना लोगोफोर। नायलांबाय थाबानो जाबाय दिनै, थ'दो लोगोफोर। नै लोगोफोर मोनफैनानै गारि नेफैबाय आरोना आङो। लामाया बिराद मोजां जाहांबाय दासो, नै दासो फुवारदों आरोना। फुवारनानैसो बिराद ब्लां ब्लां साइस नुबाय आरोना लामाखौ दायो नै जोंनिखौहाय। ओमफ्राय नैबेवहाय अन्थाइ मा होनो बेहाय माबा बानायो आरोना, आलाखाथारि ना मा बानायोथाय, जायखिजाया बैयाव आलाखाथारि सावो खोमा बेयावहाय। ओमफ्राय दा बेहायनो कम्पानि बायदि जाना दं आरोना लोगोफोर। एकदम सावनायाथ' बिराद गेसाव मोनामखायो आलाखाथारि सावनाया। ओमफ्राय दायो बिराद साइस जाबाय लामाया नै, बार खोलो खोलो नेगासिनो दं आं माने गारि दाबो फैया। हारसिं बेसेबा गोबाव नेगासिनो दं आं गारिखौ माने। ओमफ्राय दासिमबो फैया आरोना। ओइ नै दासो टाउन थांग्रा दावखोदों आरोना, ओरैजायना फैबावाखै माने। सेरफांगुरि दावखोना आं माने सेरफांगुरिजोंसो थांनो नागिरदों नालाय, बेखायनो सेरफांगुरिथिंजायनिखौसो नांगौ आरोना आंनो दा गारिखौहाय। ओमफ्राय दायो फैथ'वाखै, दायो टाउन थांग्राथिंजायना ओरैजायहायनो फैगासिनो दं आरोना। बे साइडनिफ्राय सेरफांगुरि आरोना बे साइडजों, ओमफ्राय ओरै साइडजों टाउन आरोना ओरैजों। ओमफ्राय दायो टाउन थांग्रायासो फैबावबाय आरोना। दसे नेबावनांसिगोन आं माने, दानो फैथ'नाय नंला आरोना। एसे गारिफोराहाय दा लामा गाज्रि दासो बानायगासिनो दंना, बेनि थाखाय खम जागासिनो दं आरोना जोंनिथिंजाय लामायावहाय गारियाहाय, मानसिफोराबो खम। ओमफ्राय नै लोगोफोर आङो बासाव गाखोबाय आरोना। ओमफ्राय इसेबां माने भिडिअ लाबाय थायासै आङो। ओमफ्राय आंनि साइडआव नै बेयो दाउनि माबा आरोना कार्टुन, बे दाउसा फिसा दङ एकदम मोनामनायानो आजां गाजां। ओमफ्राय आं माला सहैगोन साननानै माबारनो फैबाय आरोना। इसिबां माने बासाव भिडिअ लाबाय थायासै आङो। ओमफ्राय लोगोफोर बेखिनिखौनो लाबाय आरोना। ओमफ्राय फैयै फैयै नै फाइनालि आङो बेंटल गेट मोनफैबाय आरोना। दायो आब'मोनथिं थांनो थाखाय आं अट' गाखोबाय आरोना। ओमफ्राय अट'आबो जोंहा गुमैसोलायबाव आरोना, माने गुमैनि गामिनि। ओमफ्राय आङो नै दायो अट'आवहाय बिसोर माखासेबो गाखोगोन नालाय, ओमफ्राय सासेयाहाय मेडिकेलाव थांदों आरोना ससे बेयाव डाक्टारनावहाय। ओमफ्राय बेखौ नेदों आरो। ओमफ्राय आंहा गाखोनानै दंखासै अट'। फाइनालि लोगोफोर गारिनिफ्राय ओंखारनानै मोनफैबाय आरोना, बेंटल गेटनिफ्राय गारि गाखोबावनानै आङो मोनफैबाय आरोना। दायो थाबायगासिनो, माने आं लामाजों थांनो बानानै दुब्लिजों फैबाय आरोना लोगोफोर। आङो नै लामाजोंहाय गोलाव जाथारो नालाय लामाया, बेखायनो दुब्लिजों बारस'बाय। मेसें बोथोर ना नै दा लोगोफोर, ओमफ्राय ओंखायनो दुब्लिजों बारस'जायो आरोना बेजोंनो। ओंखायनो आङो बेजोंनो फैयो आरोना, मेसेंबाथाय बेजोंनो फैयो। ओमफ्राय दैज्लांबाथाय उफाय गैया आरोना, लामाजों थांनांगौ जायो। ओमफ्राय आं दायो बेजोंनो फैबाय आरोना, दुब्लिजोंनो। ओमफ्राय नायफ्लाय थादो लोगोफोर, नै आङो मोनहैनोसै आरोना। बिसिनिथिंजाय लामाया एकदम हाग्रा जंगलि बारिसो आरोना बे साइडजों, माने थाबायबाङा नालाय बेजों लामाया। ओमफ्राय बेनो आरोना जोंना आब'मोननि न'आ। जि लामाया नायदो, हाग्राया थुमफ्रु बेरगौ हाग्राजोब आरोना नै, थुमफ्रु बेरगौ बिबार। सोरबा सिनायाबा लोगोफोर बेखौ मा होनो नोंसिनिथिं? जोंनिथिंथ' थुमफ्रु बेरगावसो होनो बेखौ। एकदम लामायाव देन्जार दं आरोना, लामायानो बेजोंनो बुंफबजोबनाय। बेजों बारा थाबाया नालाय एक्सुवेलि,
ओरैनो एसे एनै साफा सानै मानसिल'सो थाबायो। आं दायो नैबे हाखरजों ओंखारसिगोन आरोना बेजों थांबाय थाला आं लामाजों ओरै दुब्लिजों बारस'ला लांसै। फुख्रिबो दंलायबावोसो ओइ जोंहाना आब'नि न'आ बैनो आरोना माइहुं लुहोनायानो न' गोदान लुनाया बेनो आरोना दंथारबावोसो एसे गोजान। दायो थांबाय थानोसै आङो थांनोसै आरोना आङो थागथि दायो बेसे जाखो फासथायानो जासै आरोना 4:30 बारबाय बेसे टाइमाव सफैबाय आरोना आङो ओमफ्राय मेंगुलायबाय माने दैयानो फुख्रियाव थांगोरना लासै आं उन्दैफ्रा उखुन्दैयाव खारला गासिनो हनै फाइनालि लोगोफोर नै मोनफैबाय बेनो आरोना जोंहानि आब'आ आब'नि न'आ ओमफ्राय नै गैथारला 5 लाइन बारलांबानो मोनबाय आरोना आयौ मोसौ होसोनो टाइम जालायबाय होमबासो सफैबाय आरोना आं एकदमबारे दायो जोंहा मामिजों आंजोंहाय सानैजों दङ आरोना सफैनानै दायो रेस्ट जाखांबाय ओमफ्राय जों सानैजों दङ ओमफ्राय कारेन्ट गैया आरोना दा जों सानैजों जाग्रा जाखांनानै सानैजों बिसिनायाव दङ जोङो माने दा ओमफ्राय आङो लोगोफोर दहाय सफैनानै भिडिअखौ एसेबां माने लाबाय थानो हायासै ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ लाना फैफिनगोन बाय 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 दोनथ'बाय जों